बे हालानि खोथाया दिमागसो खाराब खालायजोब्बाय मेंलायलांबाय आं जिरायनोसै आं दसे नों मा नोङो माने माबा हालानि खोथाखौनो रायज्लायनो फैदोंमोन नामा आंखौलाय माथो जिमियालाय रनिनि बाथ्रा रायज्लायनो फैदों सासे मानसि होननानैसो बुंदोंमोन नोंखौ मा खोथाया मानो फैदोंमोन आं दा जानला मोनला खोथायावनो बेबायदि रायज्लायबाय थानो हानाय अबस्था गैया आं बिराद टेनसनाव दङ मामोन माबारै खिथा मायबा रायज्लायनो दंबा बुंथाब आरो खामानिबो दंसै अफिसाव आं फैनो गोनां जानायानो नङामोन आं नोंखौ एसेबां मोनसे खोथा रनिनि बाथ्रा रायज्लायनो होननानै नोंखौ फन खालायबाय थाखादोंमोन आं नों फन हमासै बेनिखायनो फैनांगौ जाबाय मामोन मा खोथा दालाय माथो खोथा रायज्लायबावनो फिसाज्लायाथ' गैलानो मा गैला माने मा होननो नागिरदों नों नोंलाय मोनथिनोबो नाजाखायाना दासो बेफोरखौ सोंफैदों रनिखौ शेली होननाय आरो जुगामि होननाय बिसोर बिमा फिसा सानै मानसिया फासायदों मोजाङैनो फासायदों माने माब्लानि खोथा बियो माब्लानि खोथा जानो रनिया जेब्ला खैफोदाव गोग्लैदोंमोन जेब्ला बेफोर खोथाया जादोंमोन बै समनि बेसे गोबाव जाबावनोखाय बिसोर सानै दंमोन रनिखौ बुथारग्राफोरा बिसोरो आंनि फिसाज्लाखौ स्लिपिं टेब्लेट होनानै जाहोदोंमोन स्लिपिं टेब्लेट होनानै जाहोनानै बुरजा अभारड'ज खालामनानै बुथारदों रनिखौ मा बुंदों नोङो मा स्लिपिं टेब्लेट जाहोनाय अभारड'ज मा केसमोन थारमाने मानो बेबायदि जानाय आरो नों माबायदि मोनथिया बेफोर खोथाखौ माबायदि मोनथिया जानो पुलिसा हमदों बिसोरखौ माने फिसाजोखौ हमनो हायाखै जुगामिखौ सिख्लानि नामा जुगामि बियो आरो जोंहानि रनिखौ मोजां मोननायाव फासायनो नागिरदोंमोन रनिया आरो मोजां मोनामोन बेनिखायनो मा खालायखौ बिमा फिसा सानैबो रुमाव लिंना लांनानै आंनि फिसाज्लाखौ स्लिपिं टेब्लेट जाहोनानै बुथारहोदों पापिफोरा दा बे शेलीया बिमाया जेलाव दोङो बेखौ पुलिसा हमनानै जेलाव दोनदों थारमाने खोथाया बिदिसो जाखोमादोंमोन थारमाने केसआ मोजां मोनलायनानैसो केसमोन रनियाबो मोजां मोनोमोन नामा बे सिख्लाखौ मोना रनिया मानो मोजां मोनो बेबायदि आखु गाज्रि सिख्लाखौलाय रनिया मोजां मोनामोन मोजां मोनैनि थाखायथ' बिखौ रुमाव लांनानै फासायनानै स्लिपिं टेब्लेट जाहोना बुथारबाय बिमा फिसा रनिया आंनो बेफोर खोथाखौ खिथायाखै माथो दा खालि बे फिसाजोखौ नागिरनो बाखि दङ पुलिसा नागिरगासिनो बे फिसाजोखौ जुगामिखौ लोगो मोनाखै हमनो हायाखै पुलिसा नाथाय बिमाया जेलावनो दङ आरो बेखौ फासि होथारगोन आङो फासि आंनि फिसाज्लाखौ जेरैबायदि बिसोर आलाय सिलाय खालायनानै बुथारदों रनिखौ बेबायदि सिमाङावबो सानाखैमोन आंनि फिसाखौदि बेबायदि खालायगोन सोरबा बिखौ गारखाया आङो फासि होखागोन आं बेखौ फासि आंनि फिसाया बेसे इनाय अनागारि खालायजानानै आलाय सिलाय खालायनानै आंनि फिसाखौ बुथारदों बिसोरो आंसो मिथिगौआ बिमानि सिगां फिसालाफोरा थैबा माबायदि मोनो आंनि दुखुखौ सोर बुजिनो आंनि फिसाज्लाया आंखौ गारनानै थांबाय बुथारबाय आंनि फिसाज्लाखौ रितु गाबनाङा गाबनायनि सम गैला फिसाज्लाया गैला गारनानै थांबाय थैलांबाय नों आरो गाबनायनि सम गैया होनना बुंदों माबायदि बिफा नोङो आं मानो बुंदों बुंनायनि जाहोन दङ मा जाहोन आं मोनथिनायाव आं खोनानायाव जोंहा रनि फिसाज्लाया थांनानै दङ रितु बियो मोजाङैनो थांनानै दङ थैयाखै बियो मा बुंदों नोङो औ रनिया थैयाखै मोजाङैनो दङ नों माबोरै मिथिगौ बेफोर खोथाखौ नोंसानाव दंहैयो नोंसो आंनि फिसाजोखौ लांना दोनहैदों दंहैयो नामा नोंसानाव जोंहानाव गैया जोंहानाव मानो थानो आं थारमाने खबर मोन्दों आरो बाथ्राखौ मोनथिदों रनिया थांनानै दङ होननानै सोरबा सोरबि नुदों होननानै बुंदों रनिखौ मा आंनि फिसाया थांनानै दङ रनिखौ सोरबा सोरबि नुदों होनबा रनिया थैयाखै होनबा रनिया थांनानै दङ आंनि फिसाया नङाबा मानसिफ्रा मानो ओरैनो बुङो नंगौनि रादाय मानसिफ्राथ' ओरैनो बुङा नुमारदों खोमा बेखौ सोरबा बेनिखायनो मानसिफ्रा बुंदों आंनि फिसाया थांनानै दङ रनिया मोजाङैनो दङ अबाव नुदोंना सोर नुदोंना आंखौ लानानै थ'नाय दानो थांगोन आङो अबाव दं आंनि फिसाया अबाव नुनाय सोर नुनाय
मानसिखौ खोन्थागोन सोर नुनाय अबाव दङ माने बेखौथ' आंबो मोजाङै मिथिया आं मिथिब्लालाय आं गाबोन थाङा नामा बेखौ लायनो बेखौथ' आं मोजाङै मिथिया अबाव दङ माने सोर नुनाय माने बेफोरखौ मोजाङै डाइरेक्टलि मिथियाखै आरो जायखिजाया आंनि फिसाया मोजाङै थाबानो जाबाय जेरावखि गैया सना प्लिज ना गाबोन सानसेखौ थाबावथारनि सना प्लिज ना आं बेयाव थानानै बिराद गोजोननाय सुखुन मोन्दों बेसेबा खुसि सिरि बिराद सान्थि मोन्दों आं नों मा सना आंखौ सान्थियाव थानायखौ आंखौ खुसि गोजोननायाव थानायखौ इसेबो लुबैया नामा नङा जुगामि सना माने आंहा खामानि दंना मैयाथ' थांबायानो दिनै सानसे आरो गाबोन सानसे थाबावबा सानथामल' थानाय जागोन माथो खामानिफोरा माबोरैबा जागोन माथो गोबां खामानि दङ ना आंहा नों बेबायदिनो नों आंनो एसेबो सम होनो नागिरा ओरैनोसो आंखौ अनो होननानै बुङो नाथाय आंखौ अनानो अननायमोनब्ला बेबायदि खालामनाय नङामोन आंनि खोथा खोनासंगौमोन नोङो हे नङालै बेबायदि नङा नङाबालाय माथो नोंनि आन्दाराव एसेबां नोंनि सिङाव बेसे खामानि मावो मानसिफोरा बिसोर नायगोन ना मालाय खामानिखौ नों आंजों सानथामखौबो बेरायनो हाया नामा बेयाव एसेबां मोजां जायगा नायनो दंबावो आंथ' थाना एसेबां सान्थि नों आंखौ खुसियाव थानायखौ लुबैयानो नों आरो थाया दिनैनो थांगोन आं अननायमोनब्ला बेबायदि खालामनायानो नङामोन ओइ सना मानो बेबायदि रागा जोङो फैलाय फैलाय रागा जोङो मा ओरैनोथ' नों बेरायखाया आंनि बार्थडेनि सान होननानै आंनि जोनोम सान होननानै एसे नोंजों समाव नोंजों थाफानो लुबैयो नोंजों एसे टाइम स्पेन्ड खालामनो लुबैयो बेखौबो नोङो मालाय लुबैयाबा दे थागोन गाबोन सानसेखौ थाबावथारसिगोन नोंनि थाखाय बेबो कुरबान नों माइसो अनो आंखौ खेरबोलासै नों बायदि हौवा जोनोम नोंखौनो मोनबाय थाथों आङो मोसौ बोराय जोनोम मा बे जोनोमाव जेनथेन खयज' खालामना थानोसै आरो जेब्लासिम नों बे संसारनिफ्राय थाङा बोरायनानै थैलाङा अब्लासिम आं नोंखौनो खयज' खालामनानै थानांसिगोन आरो उफायथ' गैया जोनोम मा नोंखौ आं खयज'खौनो खालामनो हाया नाथाय उफाय गैया आरो मावरिया ओइ लावखार गथ' ओइ मावरिया बे गथ'खौ एदावना बिराद मोजां मोनखायो दानो बिराद रागा जोंखागोन आंखौ मावरिया होनना एदावबाय थानाङा दे नोङो मावरियाखौ मावरिया होनना बुङाब्ला ओइ माथो नोंसानि न'खौ नोंसोर गामिनि मानसिफोरा सावना होजोबदोंनो हो बेयावनो बेनिफ्राय नोंसा बिमा बिफाया थैनाय नामा बेयावनो ओमफ्राय नोङो मावरिया जानाय हो ओइ मावरियानि फिसा नोंसा बिमा बिफाया सिखावमोन खोमालै ना बेनिखायनो न'खौ सावजाना होदों गावसोरबो सावजाबाय ना सिदा आय' मानसि रागा गिबाय आंनि आइ बाबाखौ बेबायदि बुंनाङालै सिखाव होननानै दानो हाथाय साथाय सेफायनो हागोन मा जाखो राजा आब' सिखिरि इसोर आंखौ एदावदों सिखाव होननानै मावरिया होननानै ओइ नोंसोर लाजिया नामा एथ' गिदिर सेंग्रा जानानै हाइ स्कुलाव फरायलायनानै बे गोरलै सासे गथ'खौ एदावबाय थायो नोंसोरो मा मोनो नोंसोरो बेबायदि एदावबाय थानानै ओरैनोसो एदावदोंब्रा आब' सिखिरि आंखौ मावरिया होनबाय थायो हाइ स्कुलाव फरायनाय गथ'फोरा नोंसोर बुजिया मावरियानि मिनिङा मा मावरियानि ओंथिया मा मिथिगौ ना मिथिया हो बे मोनसे रावा जायनि जिउआव फैयो बेसो मिथिगौ मिथिबाय नोंसोर गावबागाव मावरिया नङिखाय मालायखौ मावरिया होननानै मावरियाखाय नोंसोर एदावथिंबाय थागोन नामा गावबागाव मावरिया जाब्लासो मिथिगौमोन मालायखौ मावरिया होननानै एदावग्रा थाव राजा आरो अख्राङा मावरिया नङा मिथिबाय जोंफोर बिनि बिमाबो दङ बिफाबो दङ बिब'बो दङ गासिबो दंजोबो बिया सासे मानसिया जेसेबां मानसि थानांगौ बिया दंजोबो बेबायदि मानसिखौ मावरिया होननानै बुङा मिथिबाय हे बाल नोंनि थाखाय रायजाबायसैना बोरमा खुगा दहायल'सो बुंदोंमोन बे गथ'खौ एवजानानै बिराद मोजां मोनो होनना दा आंखौ बुंफैदों सैमा आरो आं थरिना मिथिगौ बिनि बिब'आ फैगोन होननानै बे सिखिरि आंनि क्राससोब्रा क्रास नोम्फा क्रास हाथाय हुग्रा ब्रास दुखुथ' मोनगोन हाबिलाया थेवबो बुंसै आरो मा खालायदों आङो दं ओरैनो एसे रेस्ट लादों नों मानो रिप्लाय हराखै आंनो आं नोंनो फट' हरनाया स्क्रिनशट मारिना माबोरै नुदों गस्लाखौ अबे गांसेखौ मोजां नुआ मोजाङानो गासैबो मोजांथ' नुदों नाथाय अबे गांसेखौ बांसिन मोजां नुदों नोङो अबे गांसेखौ कालारा अबेखौ चुज खालामदों बुंलाय बुंनोखौनो हाला आरो ओइ बेखौ मोजां नुदों दे गुफुर बायदि बे क्रिम कालारा बेखौ मोजां नुदों औ बेखौनो आंबो बेखौनो मोजां नुदों क्रिम कालार बायदिया होमबा
बेखौनो अर्डार होनोसै नामा आङो अर्डार मानो दानो नाङा अर्डार होनो मानो नांथ'आ दे गुटार नोंथ' जेनेबा बारा गोबाव गैलाना फैखासिगोन हाबायाबो बेबायदिनो समाबो सफैखासिगोन दानो बायना दोनखायाबा सोरबा बायजोबबा मोननाय नङा माथो बेफोरलाय हाबिला माबाना नागिरबानो मोनगोन आरो बेफोरखौलाय मोनि बुस्थु नङाना बेफोरो बायबानो मोनो माने नों बेफोरखौ एसेबां माबाबाय थानाङा जेबो नङा बेफोरो मानो माबाया दे नों आंनि थाखाय दख'ना बायना गालांदों इसिबां मोजां आं नोंनि थाखाय गस्ला नायनो हाया आरो माबा सना आं नोंजों फंसे खोथा बुंसै आं नोंखौ माने रायज्लायनो दंमोन नोंजों इम्परटेन्ट मोनसे खोथा रायज्लायनो दं सना नों मोजाङै खोनासं आरो खोथाखौ एसे बुजिनो नाजा मोनथिबायना मानो बिदि बुंदों नोङो बिदि बुंब्ला आरो आं गिनायसो मोनो मा खोथा बुंलाय माने माबा आरो मा थाब बुं माने सना खोथाया एसेबां गिदिर खोथाबो नङा माने एसे जोंफोरना माबाया समा फावसायसिगोन आरो मा सम फावसायगोन माने आंना सुटिया केन्सेल जाबाय सना बोसोरसेनि उनावसो आं न'आव थांनो मोनसिगोन मा सुटिया केन्सेल जाबाय माबोरै बेबायदि केन्सेल खालायनायखौ नोंथ' बुंदोंमोन सुटि मोनगोन होननानै मानो बिदि जानायखौ दे मा बुंनो सना जोंफोरनि आखायावथ' जेबो थायाना दा मायबा स्पेसियेल मायबा डिउटि जोंफोरखौ एंगार हरनो नागिरदों बेयाव बिनि थाखाय जोंफोरखौ सिलेक्ट खालायदों सोरखौबा दा आं बोसोरसेनि थाखाय जेरावबो थांनो मोनला सुटि लानो मोनला दा साख्रि मावदों जेला खोथाखौथ' मानिनांगोन ना जेराव थिनहरो बेयावनो थांनांगोन मा सानदोंमोन हेलौ हाबिला हेलौ दाननासो होबाय माबायदि बुजायनो दा आं बिसोरखौ बुजिलांगोन दे गासैबो हारसिंनो आंबो दुखु मोनदों देनाय गोबां समनिफ्राय बेखौ नेनानै दंमोन सानै मा सानना दोनदोंमोन मा खालायबावनो आरो बोसोरसे माने फैया एसेबां गोबाव सम 6 दानबाबो गुबुन खोथामोन बोसोरसेया गोबां सम एसेबां गोबाव सम माबायदि थागोन आं आरो बबे जायगायावबा बेखौ एंगारहरनो नागिरदों अबावबा नांज्लायनो थाखायसो एंगारहरनो नागिरदों ना मायबा स्पेसियेल मायबा होनना बुंदों बियो अबावबा गुबुन हादरफोरावसो एंगारहरनो नागिरदों ना मायबा बेखौ नांज्लायनो मानो बेबायदि आङो नङाबा मानो बोसोरसे गाहाम फैनो आलासिनो थानो सोरबाखि साख्रिया बोसोरसे गाहाम सुटि मोनालासिनो थायो मानो बिदि जाखो उदाल आं बेसे माबा सानदोंमोन नों फैगोन दा बोसोरसेनि उनावसो एसेबां गोबाव सम माब्ला थांगोन बे समा आरो मोजाङै थांगोन ना थाङा मानो बिदि जाखो आइजो आबाजों मिथिब्ला आरो बेसे दुखु मोनबावगोन आं मिथिनायाव नुनायावथ' रावबो बेफोरबायदि साख्रियाव बोसोरसे गाहाम थाया नाथाय गुटालखौ मानो बेबायदि खालायखो अबाव एंगारहरनो नागिरदों बेखौ अबाव एंगारहरनो नागिरदोंब्ला